नंगौ नैबे समाव आङो गोदान दिल्लीयाव दङ आरो बेवहाय दुलाराय बर' माहारियानो गोबां बेवहाय नैबे बड'लेण्ड महोत्सबखौ लानानै फालिथायखौ नुनो मोनदों आरो दिनै 73थि बर' थुनलाइ आफादनि जे गायसनथाइ सान बे गायसनथाइ सानखौ गोदान दिल्लीयाव फालिदों आरो नैबे समाव बर' थुनलाइ आफादनि मोनगोन आफादगिरि बिथाङा दङ आं बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोनसै सार नैबे समाव 73थि बे गायसनथाइ सानखौ गोदान दिल्लीयाव फालिदों उद्देश्यआ मा सार? बेयो जाबाय जोङो बे बड'लेण्ड महोत्सबखौ लोब्बा लाखिनानै बेवहाय मोनब्रै अर्गानाइजेसन आफाद जेरै बड' साहित्य सभा, दुलाराय फरायसा आफाद, दुलाराय हारिमु आफाद, ओमफ्राय गान्धी हिन्दी साहित्य संस्था थांखिया जाहैदों मा जोंथ' जोंनि जायगायाव जों खालामबाय थायो। दिल्लीया जोंनि नेसनेल केपिटेल हिसाबै जोंहा जोंनि बाथ्राखौ फोरमायनो बाहेरा मुलुगनि मानसिफ्राबो जाहाथे एटेनसन द्र' जायो। बे एटेनसन द्र'नि थाखाय जोङो बिटिआरल' नङा बिटिआर सरकारनि गेजेरजों बा सेन्ट्रेल सरकारनि गेजेरजों बे नाजानायाव जों बे खाबुखौ लाफादों। जोंहाबो फोरमायनांगौ दङ, जोंहाबो दुखु दाहा दङ। बे हिसाबै जोङो केपिटेलाव फैनानै जोंनि बाथ्राफोरखौ फोरमायनो सानदों। मा खावलायगोन बे समाव दिनै 73थि बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सान रायजो राजाफोरनो मा मेसेज होयो? रायजो राजानि मेसेजआ बेनो जे जोंहाथ' जोंनि थुनलाइनि जा हाबाफारि बेखौ मावलांबाय थागोन आरो बे मावलांनाया जों थाद'आ जासे साबसिननिफ्राय साबसिन रासिननिफ्राय रासिन बे हाबाखौ जों मावलांगोन आरो बे मेसेजखौ। नंगौ बिथाङानो जादोंमोन बर' थुनलाइ आफादनि मोनगोन आफादगिरि बिथांनिफ्राय जों मोनथिबाय जे बिथांमोना नैबे समाव गोदान दिल्लीयाव जे बर' थुनलाइ आफादनि जे 74थि गायसनथाइ सान थामहिनबा बेखौ फालिनायनि गुबै ओंथिखौ बिथाङा फोरमायथिनायखौ बे समाव नुनो मोनदों।